मोचा अरे कौन है? समझ गए। वाओ ब्यूटीफुल। अरे भाई मेरी भाभी है ये। वैसे और तो मेरे भाभी। तो सिगां मोनगोन याव गैथारा ओइ साइडआव मोयनो साबाय सोरमो? सायाव मोनबाय ओइ सेवाइबो थंग्रा थंग्रासो सासो इयाव जेबो गैया सायावसो दोङो सायावसो मोनगोन मबाइलखौ सोलायनोसै नामा? माखो? आं मबाइलखौ सोलायमारना आं मबाइल नांगौ जामारदों निजे बेक केमेरा ओ बेकफोरा माथो हा आंना ना लेन्स माने गैखाला माबायानो मा मोनसेखौ लानोलै मोजां सब गासैबो मोजां माथो नैबे माबायदि नैबेलाय आं लाबोगोन पसन्द जायो लाबोगोन पसन्द जाथाराखै जोंनिफोरखौसो पसन्द जायो ओइ माबायदि लपेनलै इफोरलाय जोंनिफोरखौसो पसन्द जायो माने नै कालारखौ दों मोनब्रै गांखानाय है माया मोजां नंद्रा याव जेन्स लिरनाय दोङो लेडिसनि दंफैयो नैबे ना गासिबो मोजां न' न' थै मजा मजा जोंनिया मैगं जारा नै जन्था नायगासिनो प्रफार्म खालामनो सरि प्रग्रामनि थाखाय जन्था नायगासिनो बिथाङा नांथ'ना दैज्लां बोथोरनि सिमब्रेनाय बारजों गस्ला मोनैनि हांसै होनदों ओइ रायदिना रायो मोजां मोनो नोंसोर माला साइज दोंलै बापरे आं जेरै बेसेबां साइज जानानै नोङो एसिनिफ्राय ओंखारबाय आरो गोरमिया सुरु सिगाङाव ओरैबायदि थान्दा मोन्दोंमोन ना जोङो दा बाहेराव फैनानै ओरैबायदि गरम मोनाखै नोंखो सिगाङाव ओरैबायदि थान्दामोन बाहेराव जाबायदि गरम जादों ना दाथ' गोसोम जाफिनखाबाय होनदा बाजार इन्डिया हाबदोंमोन एसि रुमाव दा बाहेराव फैनानै सान्दुंजों खामथाबजादों थांलायनोसै बिशाल मार्केटाव थ' लोगोफोरजों दा फैबाय आरो ना शपिं हलनिफ्राय दा रोङैया जों दा न'आव थांगासिनो दङ दा नुलायगोन नोंथां माखासे लोगो लायनायाव थांदों जों बेनो जाबाय प्रबिन लानाव थांना फैनि लोगो खानाया ओरैनो फैगासिनो थ' बे जाबाय रोङिया आरो ना रोङिया टाउन ओमफ्राय थांगासिनो दा न'आव नायलाम थादों मा एसे लासफ्रा बिसोरलाय ओइ खारबा माखोरै माबारबाय आखाइ गारनानै जानांगौ साइकेला आखाइ गारनानै जानांगौमोन होनदों हायाना दा आखाइ गारनो हा प्रबिना मोजां मोनो आच्छा इबे हाबबाय थायो आरो जों माने मोजां मोनो माने गाहाम नाङो आरो ना माने खोथाया मा जाबाय बे सिख्लाखाया दखानि आरो न' दखानि दखानि
Nixon makam mah. Hablang mo deh ikut deh. Belum tahu. Baik betul ya kami mesti. Apa ini sih? Jadi nih gue show jalan. Oh, cikan. Oh, masih yang mana itu? Dia mbak. Ini pak. Saya menigri. Oh, resu. Bye. Tarik sama tarik sting. Oh, क्या कह रहे? बाप रे बाप. चलो स्पीड बढ़ाओ. Pedal mari, oh monti cycle solai jam. Eri. Tumare korpam. Sini marah subi beno. Upul mendingan main no mana? Ayo sarkel gue beli, gue beli. Baik jauh kalau mana kamu gue no. Oh itu tamam rilis video mana ini no? Hah? Mana tuh? Hello. Sini marah nupula. Tamam rilis video mana nih? Mana iya?